इन्सपिरेसनखौ मोनगोन आरो जों बेफोरबादिनो बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो जाहाथे मोजां मोजां जोङो फुटबल प्लेयार जाहाथे जोंनि गेजेराव जोनोम जायो निश्चय जोङो उननि समाव गोबां सरकारि साख्रि जों मोननायखौ नुबोगासिनो दङ दा बेनिखायनो आं खावलायो जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाया गोसो होथाबनानै जोंनि बे फुटबल गेलेनायनि गेजेरजों गावनि केरियारखौ जों दानो हायो आरो दिनै ओनसोलनि जोंनि हादोर साफ्रोमबो आखाइ खबनानै होगोन गसंगोन बे खोलाहा जिरायनाय आरो साहा जिरायनाय साफ्रोमखौबो गसंनो थाखाय खावलायबाय गेम नायग्राफोरा नै थारमाने बहुद अडियेन्सफोर फैदों आरो ना दिनैनि गेमखौ नायनो थाखाय नैबेयावनो जोंहा गाहाय आलासिफोरा नै बिथिं दङ बेनिफ्राय आरो नै बिथिं खेला नै बिथिं जाबाय थादों नै खेला नै बिथिंनि गोबां अडियेन्स जादों आरो ना दिनै फाइनाल नालाय जोबथा गेम नालाय नैबेयाव नै बिथिं नायदों मानसिफ्रा माबायदि सारिय'फालियाव ओरैबायदि भिर पास बलेन Last time tuna. जोंहा नै बिथांमोना जाहैबाय मैदेर एफसिनि ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों नै आप लोग कौन सा टीम को सपोर्ट किया था जीतने के लिए आप लोग मैदेर एफसी नै बिथांमोना ओरैबायदि इन्टारेस्ट मैदेर एफसि ओइ थिगानो ना मैदेर एफसि जिन्दाबाद जोंहा नै ओरैबायदि नै मैदेरनि टिम सापर्टारफोरा थिग दं ना हाय प्रिन्सेस हाउ आर इउ फाइन नै दिनै खेला नायग्राफोरा जा नै बा जाबाय रिंखौ आबरालाय थांबाय औ डिउटि होना दोनदों आं जा नै गेम नायग्राफोरा ओरैबायदि इन्टारेस्टआव नायदों माने गेमखौ नोंथांमोना पसिबोलाव मोनहैनांगौ नोंथांमोना मेट्रिक पास जानानै दङब्ला बेयाव बाहागो लानो हाबाय आरो दायो नैबेयाव जोंहा मोनसे हाबाफारि दङ जाना प्राइज डिस्ट्रिबिउसन नैबे हाबाफारिया जागोन बेनिफ्राय आरो दायो नैबेयाव गोबां मानसिफ्रा बाहागो लादों बेयावबो बेनिफ्राय आरो बिनि सिगां जोंहा बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि रोजाबगिरि बिथां मितामनि बे मेथाइ खननाय जोङो खोनानो मोनगोन आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर नायगिरदों नै जोंहा नै ओरैबायदि भिर जाबाय जोंहा नितामनिखौ नायनो थाखाय नै बिथिं नै ओरैबायदि नै बिथांमोना नै बा खेला नायनायाव बिराद इन्टारेस्ट दङ जोंहा नै ओनसोलनि सिख्लाफोर सेंग्राफोर बुरैफोर गासिबो खेलाखौ नायबाल' जानाय नङा गेलेनो सोलोंनांगोन महिलाफोराबो सिख्लाफोराबो मिथिबाय
काबादि खेला आरो फुटबल गेम गेलेनो सोलोंनांगोन दै मिथिबाय नोंसोरबो फुटबल प्लेयार जानांगोन सासे मिथिबाय फरायनायजों लोगोसे ओरैबायदि दायो जोंहा दा बेयाव मेथाइ खननाय आरो रोजाबनाय जागोन मितामनि दा बिथांखौ नायनो थाखाय बिथांनि मेथाइ खननायखौ खोनासंनो थाखाय ओरैबायदि नै मानसिफोरा नुबायना लोगोफोर बयबो आखाइ खबनानै हो गासिबो आखाइ खबना होगोन बिथिंनाय जोंहा अर्गा बिथाङा मेन अफ दा मेचखौ मोननो हाबाय बिथां गेमस्रिनि गेजेरजों बिथांनो मेन अफ दा मेचखौ गथायनाय जाबाय आरो बिथांमोननिसिम हामबायनाय थाबाय